FAGLI FAGLI Helina bumplang sayang nangis sekata FAGLI FAGLI Helina laplang sayang nangis हेलोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय स' नोंथांमोननिसिम गोबाव दिननि उनावहाय दिनैहाय आं मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटखौ लानानै फैलायबाय लोगोफोर स' बेनिखायनो नोंथांमोना भिडिअनि आपडेटखौ मिथिनो थाखाय जागायनायनिफ्रायनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे गोदानैहाय फैनो गोनां मिउजिक भिडिअनिनो टाइटेलानो जाहैबाय फाग्लि फाग्लि लोगोफोर आरो लोगोफोर जों बे गोदानैहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअ फाग्लि फाग्लि मिउजिक भिडिअहायनो गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि मुंदांखा फावखुंग्रि हेलिना दैमारी बिथांजों लोगोसे देबजित दैमारी बिथांखौ लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे गोदानैहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनिनो देंखोखौ होदों प्रियमा दैमारी बिथाङा लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे गोदानैहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि डाइरेक्शन आरो कोरियोग्राफखौ खालामदों लेसान रामी बिथाङा लोगोफोर लिरिक्स आरो टिउनखौ होदों बिथां मिजिं बरगयारिया लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि बे गोदानैहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय सोर दानिफ्रायनो एक्साइटेड जाना दं कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर आरो लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअखौनो गाहायै अफिस चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन होननानै बुङोबा प्रियमा दैमारी अफिसियेल इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय नुनो मोनगोन लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअ बेखिनियानो मोनदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर